हाय क्रिस्टिनि अनज्लायग्रा लोगोफोर आङो गोबाव समनिफ्राय नाजाबाय थादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आंनि असे YouTube चेनेल नाथाय गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरावबो बियो जाफुंनानै फैयाखैमोन नाथाय गोबां लोगोफोरनि हेफाजाब आरो थुलुंगानि गेजेरजों दिनै आङो बे गावनि मोनसे YouTube चेनेलखौ खुलिनो नाजादों बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो नोंथांमोननि सापर्टजोंनो आङो इसोरनि बोसोनखौ रोजाबनायनि गेजेरजों आंहा जे टेलेन्ट दङ बेखौ लानानै गान सुजुनो आरो रोजाबनो आरो नोंथांमोननि सिगाङाव पारफर्म खालामनाय बेफोरखौहाय YouTube चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिफुंनो आङो नाजादों बेनिखायनो नोंथांमोना अननानै बे आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो जेन' नोंथांमोननि सापर्टजों आंबो मोनसे आगानसे गोजौआव दावगालांनो हानाय बायदि आरो इसोरनि जे देंखो बेखौ आङो मुलुगावहाय स्पेशली बर'फोरनि गेजेराव आङो फोसावनो हानाय बायदि एसेनो